फेसबुकआव सासे इउटुबारनि ओरैबायदि भिडिअ आरो फट' भाइरेल जादों। आं बेनि सायाव जेबो बुङा, मालायनि लाइफ, सोर मा भिडिअ खालामनानै हगारदो, सोरजों मा हगारदो, आं बेनि सायाव जेबो बुङा। नाथाय आङो बे भिडिअनि जोबनायाव फंनैसो बाथ्रा बुंगोन। दाखालि बावै आब'खौ कल खालाम होनलायदोंमोन ना, बेखौ लानानै आं माखासे बर' सिख्लाफोरनि लाइफनि बागै आं फंनैसो बाथ्रा बुंगोन। आंबो दा गुबुनावसो दंफैयो, सानजाहा धेमाजिजो। आंखौबो बोराय होनना बुंसोबाय, लाइभबो फैनो हाला, इउटुबावबो लाइभ फैनो हाला, बोरायथारबायलै आदाना। बोरायखागोन ना, दा आंबो सानजाहा धेमाजि साइडजोंसो दंफैयो, खैना नायनो फैदों आंबो धेमाजि साइडजों। बेनिफ्राय आंनि ससे भिडिअखौ नायग्रोनानै ला, बेनि उनाव आङो बुंगासिनो दङ माखासे बर' सिख्लाफोरनि थाखाय। गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। मालाय जरा जरा गोजा, गासैबो जरा जरा गोजा। गोजां बोथोरना रावबो गैया, जरा जरा दंसोयो। बेवहाय बे पार्कआव गोलोम बोथोराव ओरैबायदि मोजां जायो, ओरैबायदि मानसि जायो। आरो बिहु समाव बेवहाय हारसाफोरा ओरैबायदि मोसायो, प्रेक्टिस खालामो। आगोल बे पार्कआ एसेबां मोजां नङामोन, ओरैबायदि मोजां जाबाय दा, साफ साफाय ओरैबायदि मोजां जाबाय। बेफोरथिंबो बेसेबा साफा जाबाय, मानसि गैया। गोजां बोथोर ना, मानसि गैया, जरा जराल' दङ। आरो गोजान गोजान सानै सानै, नैयाव जराब्रै दोङो, जा बरियाखा। जराब्रै दोङो बेवहाय, जरासे, जरानै, जराथाम, जराब्रै। बैयाव जराबा, माने गोजां बोथोर ना, रावबो गैया। नङाब्ला बेवहाय फेमिलि बिराद मोजां, बे पार्कआव फेमिलि बेरायनो जोबोर मोजां साजायदों, बरिया साजायदों। थान्दा नालाय रावबो गैया। दा आं बेखौनो बुंनो नागिरदो, दा जोंनि गेजेराव गोबां बर' सिख्लाफोर दङ, जोबोर समायना समायना, नायनो समायथ' बेफोरबायदि नंद्राया, मेक्सिमाम समायनायानो गोजाफ्राम। दा गासैबो सिख्लाफोराथ' गाज्रि जाया, सोरबा साफा सानैयासो गाज्रि जागोन। एसेबां बुरजा सिख्लाफोर थानायाव सोरबा साफा सानैयाथ' गाज्रि जाखागोन, गासैबोथ' मोजां जाखाया। आं दा बेखौनो बुंगोन, जोंनि बर' सिख्लाफोरखौ एसेबां समायना समायना महरबो दङ, महराबो गाज्रि नङा। आरामसे हाबा जा, संसार जा, मोजां हौवाफोरजों हाबा जा, संसार जा, जानानै आरामसे गथ' गथाय खां, न'खर सालाय, गथ' गथायखौ फोरों। जिबना एसेबां मोजां, जिबना मोजां नंगौना नङा? जिबना मोजां। नों थाखा फैसानि लब जायाब्ला, नोङो बांद्राय देखायनो लुबैयाब्ला, नों बांद्राय देखायनो लुबैयोब्ला, नों हरसेयावनो 10,000 20,000 लुबैयोब्ला मा जागोन? हरसेयावनो 10,000 20,000 15,000 लुबैयोब्ला मा जागोन? मानो एसेबां फैसा नांगौ जादों? सोर लब देखायदो? जोंनि बर' सिख्लाफोरखौ सोर एसेबां लब देखायदो? एसेबां फैसा होगोन हरसेयावनो 10-12,000? आसरित ना? जोङो बेसेबां कामायो मास मोनसेयाव? हरसेयावनो 10,000 बा सानना नाय, जों बेसेबां कामायो मास मोनसेयाव? जों एसेबां खम फैसा खामायनानैब्लाबो जों ओरैबायदि बिन्दास लाइफ सोलिगासिनो दङ, सब दंजोबो। हा हु थानो थाखाय न' फिसा, बाइक, फिसा कार, सब दंजोबो बाहाय फैसा खामायनायजोंनो। आरो बे इसे फैसा खामायनायजोंनो जोङो माखासे खामानिबो मावनो हागासिनो दङ, मावनो हाद्राय जायाखै। अब्ला हरसेयावनो 10,000 खामायनो गोनां सोर एसेबां लालच देखायदो? आं जोंनि बर' सिख्लाफोरखौ बेखौनो बुंगोन, एसेबां समायना समायना महर दोङो, महर गैयिबो नङा। आरामसे मा खालाम? हाबा जा, संसार जा, गथ' गथायखौ मोजाङै फरायनो हो। आरो मा नांबावगो ना? आरो मा नांबावगो? हाबा जानानै मोजां हौवाजों संसार जा, गथ' गथायखौ फेदेर, गथ' गथायखौ फोरों। बेनिफ्राय आरो मा नांबावगो जिबनाव? मा नांबावगो? जोंनि बर' सिख्लाफोर सोरबाफोर आंनि इउटुब भिडिअखौ नायोब्ला
संसार जा हाबा जा मोजां हौवाजों थाखा फैसानि लालच जानाङा। जेसेबांनो थाखा फैसानि लालच जागोन, जेसेबांनो थाखा फैसा नागिरगोन, खम समावनो एसेबांनो गाब्रगोन। गाब्रगोना गाब्रआ? दिनै जाय मानसिया खम समावनो थाखा फैसा लुबैदो, धोनि जानो नागिरदो, देखायनो लुबैदो, मेक्सिमाम गाब्रगासिनो दङ। दिनै ससियेल मिडियानि गेजेराव गाब्रवाखैब्लाबो बे आरो बबेबा साइडजोंबाबो गाब्रथारदो। रायजोफोरनि सिगाङाव गाब्रवाखैब्लाबो बेयो गावनि लेभेलाव बेयो बबेबा मोनसे नङा बबेबा मोनसेथिं बेयो गाब्रथारदो। आंनोथ' एसेबां फैसा नाङालै, मानो नांगौ एसेबां फैसा? इसे फैसा खामायो, इसेल' फैसा खामायो जोङो, बेखिनिजोंनो ओरैबायदि मोजां न'खर, गथ' गथाय फिसिगासिनो दङ, फरायनो होगासिनो दङ, गावबो जागासिनो दङ, गावबो बेरायगासिनो दङ। आं जोबोद दुखु मोनो आरो, बुङासो सानो, जोबोद दुखु मोनो जोंनि बर' सिख्ला गासैबो नंजोबा। माखासे बर' सिख्लाफोरनि लाइफखौ साननानै दुखु मोननाय फैयो आरो, बा जोंनि बर' सिख्लाफोरा गासैबोथ' नङा, सोरबा सोरबाया मानि थाखाय एसेबां माबा जादों, माखौ देखायनो लुबैदों, मा खोन्थिनो लुबैदों? थाखा फैसा खामायनायाथ' इजिबो नङा, इजिबो नङा थाखा फैसा खामायनाया। नाथाय थाखा फैसाखौ गाज्रि लामाजों थाङोब्ला ओरैनो खामायनो हायो, ओरैनो धोनिबो जानो हायो, ओरैनोबो देखायनो। नाथाय नों देखायनो थाखाय थाखा फैसानि एसेबां लालच जादोंब्ला बे मानसिया गाब्रखागोन, दाउटानो गैया। जाय मानसिया धैर्य थानानै नोङो थाखा फैसाबो खामायलांगोन आरो नोङो मोजां खामानि मावलांगोन आरो नों बेफोरबायदिनो नों नांगौ जायोब्ला महरबो दङ, गासैबो दंजोबो। हौवाफोरजों मोजां हौवाफोरजों हाबा जा, हाबा जानानै आरामसे न'खर संसार दा, गथ' गथाय फिसि, फरायनो हो, फोरोंनो हो, मोजां खालाम, इमान मोजां लाइफ नोंसोरनि लाइफआ, हौवाया फिसिबाय थागोन, बरिया संसार जा। आसरित मोनो आरोना, मा होनना बुंनो, बुंबाबो जोंनि आरो गोरोन्थिसो बुजिजोबो। फंसे माबा मोनसे सोरनिबा जिबननि थाखाय फंसे मोजां बाथ्रा बुंनो थांनो गोनांब्ला माने गावनि थाबायलांनाय लामायाव सु दोथेना लानाय बायदिसो। जोंनि बर' हारिनि गेजेराव नोङो जेसेबांनो मोजां बाथ्रा बुंनो थांगोन सोरबा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय, बे गाव थाबायना थांबाय थानाय लामायाव सु दोथेजोबना लानाय बायदिसो। मानो होनोब्ला सिगांथिं थाङोब्ला जोङो उनथिंबो मानसिया फैफिननो हानांगोन, बा उनथिंबो जोङो नाहरनांगोन, नंगौना नङा? नाथाय नोङो सिगांथिं थाङै थाङै नोङो उनथिंबो फैफिननो हायि बायदि जागोन, माने उनथिंबो सु जाजोबना थागोन। जोंनि हालोदा बेफोरबायदिसो बर' हारिनि गेजेराव। आं बेनिखायनो दानिया बारा बाथ्रा बुंला, बुंबाबो गाज्रिसो मोनजायो। दा जोबोर साननो गोनां ना, जोंनि बर' सिख्लाफोर, माखासे सिख्लाफोरनि माबाखौ नायोब्ला एसेबां समायना समायना महरखौ लानानै मा खालामनो सानदो, मानो बेफोरबायदि गोदाव सोराव जादो, मानो गाब्र'दो? गाब्र'नो गोनांथ' जेबो गैया। नों मोजां साननो हायोब्ला, नों बुजिनो हायोब्ला एसेबां समायना समायना सिख्लाफोरा गाब्र'नो गोनां जेबो गैया। दुखु मोनो जोंनि बर' माखासे सिख्लाफोरखौ सोर बेफोरबायदि लालच खालामदों, सोर एसेबां फैसा होनानै फैसानि माबा देखायदों, मानो एसेबां बेफोरबायदि देखायनानै आरो जोंनि गथ'फोराबो मा बबेथिं खामायनोथ' नोङो सहस नङा। नोङो मावाब्ला, मावनो लाजियोब्ला, खामानि मावनो लाजियोब्ला खामायनायाथ' सहस नङा, नंगौना नङा? नाथाय जोङो लाजियाब्ला जोङो थाखा फैसा खामायनो बारा सम नाङा। दिनै बबावबा माबा मोनसे बायदिसिना पार्क थायो, बेरायग्रा जायगा थायो, बैफोरबायदियावबो जोङो पानिपुरि बा माबा मोनसे जोङो फाननानैब्लाबो सिख्लाफोरबाबो जोङो खामायनो हायो, दखान होनानैब्लाबो खामायनो हायो। लामायाव जोङो फिथा फाननानैब्लाबो जोङो सानसेयाव 500 थाखा खामायनो हायो, लाजियाब्ला, सिख्लाब्लाबो। दा जोंनिया मा होनना बुंबावनो, जोबोर बोरैबा मोनो आरोना, जोंबो गाज्रि मोनो, गाज्रि खोनायो। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।